लोगोफोर लाफा मैगं नैबे मुथासे मुथानै बेखौ गुसुं गाहायखौ गाहाय खालायबावदों आरो ना मुथाखौबो ओमफ्राय नैबे गिदिरखौ गिदिर खालायबावदों नायदो नै मामुलि दिमाग गैयालै मानसिनावबो मुथानै जाबाय नैबे मुथाथाम मुथाब्रै बे गाहाय जालायबाय मुथाबा लाफा मैगं बे मुथानिया गोजौ जादों बे मुथानिया नैबे मुथानिया गोजौ दे लोगोफोर नायदो बे गोजौ गिदिरथार ओमफ्राय नैबे मुथाथामा गाहाय जाबाय बरिया लाफा बेखौ बरिया संनानै नाथुरजों संनानै जागोन दिनै बेखौ नाथुरजों गोथावनो नाथुरजों बिराद मोजां जायो लाफाजों नाथुरजों जायोब्लाना बिराद बरिया मिथिबाय लोगोफोरा आं खाथियाव नोंसिनो खोन्थाबावनो नायबाय था लाफाखौ बे जाबाय लाफा मैगं नै मुथासेयाव नैबे गाहाय फिसा जाबाय आरोना बियो ओमफ्राय नैबे गिदिर जाबाय लाफा मैगं बियो आं बरिया खालामनोसै नै फुनानैसो फानखायो आरोना फुनानैसो फानो बारा नङा मुथासेयावबो दाम खमसो लाफा मैगंखौ दा आङो मुथायाबो गिदिरखा नै सानै मानसिनि थाखाय पारफेक्टलि अभारसो जायो आरोना सानै मानसिजों बियो बरिया नैबे गिदिरथार नै बे गिदिरथार बे मोननैजों गिदिरथार आरोना बिलाइआ नै बे मोननैजों गिदिर ओमफ्राय नैबे बे मोनसे बिसोरो एसे गाहाय बरियानो हा थानायबा गायनानै दोननो हागौमोन बिलाइ बिजौखौ खाबाय थानानै मोनजाबाय थानाय बायदि दा गैला बिदि सिदा हादो आरो संदो जादो बास बेल'सैसो नायलाय नोंथाङा लोगोफोर दा हरावबो संगोन आङो बेखौ माबाजों नाथुर लाना फैगोन दा नाथुरजों बरियानो संनानै जागोन बेखौ दे नायलांबाय थादो होमबा आं दोनथ'नोसै भिडिअखौ लाफा मैगं लोगोफोर साइनि मामानि आंबो सायगोनब्रा गफुर हालामनि लाफा मैगं आसामनिफ्राय लाबोनायमोन गफुरनिफ्राय जोलै बेखौ दिनै जानोसै बरियाखा आइदै थाम्फैनि जारौ नै लावखाबायबो बे गोलाव लावबाय बे जा गोरा अरखादों अरनायाबो देन्था गोरलैथार जा मद' नै ओरैबो होख्लायदों नामाब्रा आंखौलाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि लाफा मैगं नै बिदि गोरलै गोजासो जा बरियाखा ना गोरान संनांगौखौ बामलाजों लाफाखौ बिदि मैद्रुखौ ना गोरानजों बेखौ ना गोरानजों जायोबा बुथुवा नांगौ ओंख्रि गोबाब होमबालाय माजों जागोन बेखौलाय बुथुवानो गैयाबा माब्रैथो जानांगौ बे मैद्रु संनांसिगोन ना मैद्रुखौलाय माबायदि सङो बे मैद्रुखौ माथो लाफा होननाय माने मैद्रु नंखाया होमबा नंगौ बाल नंनायालाय इसेल'सो जाबाय माथो इसेल' जालाबायनाय जाखो मुथानै गाहामलाय जि मद' खानो गायनानै दोनोबा बिराद बरिया जागौमोन बे हा थानाय मोनबा एसे जोलैखौ बिहरबावनांसिगोन एसेबाव
करियार खालामनानै हरबावथोंसै करियार लाफा बेगर आसामनि चाइनिस मुलाखौबो फोदोंना गाबोन फुगोन खोमा दिनै मा नागानि जौ ना हमना नामा माबे मोनोब्रा फैसा मोनो थाव जानो गिनानै भिडिअ खालामना लादोब्रा मेगना थाइसे लोमजादों बिदिनो मामाजों संबा साबसिन जागौमोन बायदि मोनदोंमोन आं माजों ना गोरानजों बरियाखालै टमेन्ट' नै मद' होनो टमेन्ट'आ बै एसे ओंखारहांनायखौसो टमेन्ट होनो आदसा मद' होनो बेखौ मद' जोलैखौ बिहरबावनांगोन एसे खेबस'ना फाननायबा खैफोद दा बेयाव बिसोरो बिदि खेबस'नानै फाननो माने टाइम गैयाना बिसोरनाव आरो दस्रा मैगं फोबावगोन पालक फोगोन बेखौनो खोन्थासो फाननो मोनबावगौमोन बिन्स बिसोर दालिखौ बिदि बिजौखौ हास'नानै फानबाय थायोबाथ' बिसोरो खनबाबो 8-10 बारखौ मोनखायो आसामावथ' मास मोनथामसोखौ फानखायो खोमा फुजोब्बायब्रा बेखौ गैखाला बेहा बेयाव खान्दान गैला माने हानिफ्रायनो खतमखा गासिबो आरो दाख्लै आं हरबावनाय जोलैया बेखौ दासो फोदोंनो एसे देरदोंनो हाब थामै जारा मा खिदाखौ मोनखाबायबो दासो फोदोंनो मथा मथि खामायबाय लानो थिगथि जानांगौ सालाखौ खि गुलायनाय लाफा मैगं बिदिखौ हास'नानै फानोमोनबा आसामावथ' ब्लेडजोंसो हास'लायो खोमा फार्स्टनिखौ ब्लेडजों हालायलायो दा सोरबा सिखा फिसाजों सोरबा ब्लेडजों ओमफ्रायसो रोदोमसिगोन दालाय मा उन्दुनो ओंखारगोनलाय मैगं सायनायावलाय नायलांबाय था लोगोफोर लाफा मैगंखौ बरियानो जायगा थोलायलायासै खेरखायाबो बाल्थिं गिदिराव खनसेनो सोमबावनानै ओरै गांसे बरनजोब होजोबथालै सायखांबाय नै लोगोफोर लाफा दंबावो नै मा बेफोरो जा बुरजा जाखाबायलै लाफाया लोगोफोर नै सायखांबाय बरिया ना गोरान बाथोन देनानै होख्लायनोसै जानाया नायलांबाय थादो दा सोर संगोन आंसो संगोन नोंसोरथ' रोंखाया खुरियासो थाम्फै अरदोंलै थाम्फै अरदों हा बबे आं बुथारनाया गिदिरमोन नंगौ आंना आथिं सानाय जालायबायहाय बांसिन खामानि मावबा बिदिनो जाखायो जानायालाय मा मिसाखौ बुंनो बे लाफा जाबाय बे लाफाखौ दा थांनोसै आङो बामला ना गोरान लायनो एसे गोथाव मोदोमनायनि दाख्लै जादों अमा बेदरजों दिनै जागोन बेखौ बामला नाजों बरियानो बेखौ जेबो होआ अनलि माबा खालायगोन सुबाय दैखौ फुदुंबाय ग्लब ग्लबनो गारसनबाय ओरै खननैसो फिदिंबाय बास जाबाय
बारा मोना बेखौ हाफ बयल खालायगोन लाफाखौ हाफ बयल खालायोबा एसे गोथाव जायो जानो एकदम खाथासे खालि खम मानसिफ्रा लुबैसिगोन नालाय दे जोंहानि लाफा ओंख्रि संनायखौ फार्स्ट रेडि सुनानै दोनजोबखाबाय आरोना संनांसिगौल'सै एसे दा बोरै सङो नायलांनोसै आं एसे खोन्थालांसै आं दिनै संला सासे नैबे दैसो लोंदों दै आंनि गिलास बेयो दै लोंग्रा ओइ गांलें बिखौ संदो होनदों थाब थाबनो साइजखौ नायदो हनै मावजिनि बिनानाव नालाय मावजि बायदि आरो साइजखौ नाय लाफा ओंख्रि संनो नागिरदों बेलाय मा अमा बेदर दं दहायनिनो अमा बेदर आच्छा होमबा लाफा ओंख्रि संनायखौ नायलांबाय थादो आंनि सामब्राथ' खनसेनो गारसनबाबो जायो आं गहपुरनिफ्राय लाना फैनायमोन बे सनितपुर डिस्ट्रिक्ट गहपुरनिफ्राय लाफा मैगंखौ बेखौनो दिनै संनानै जानो नागिरदों बरियानो जोलै लाहोफैदोंमोन बेयावनो संदों मालाय बिसोर फोदों ओमफ्राय दा फोनानै दा जों बायनानै जानांगौ जाबाय जों माबादोंबाबो होफैदोंबाबो बेबो जोलैनि फैसाखौ हरदोंना ओंखायनो रुबाय आरोना खनसेनो सारायाव गारसोमखाबाय गोदौबाय थाबाय दा मोननाय समाव नायलांदों संख्रिल' होदो बास माखासेखौ दा होदोब्रा जायगा गैलाबालाय मानोलाय खनसेनो होजोबनांगौ जाखो माखासेखौ दा होलै सारायानो जायगा गैला अबस्थाया गोदौबानो स्लेब थांजोबगोन ना बे रेबजोबलांगोन ना जोंनि ओंख्रि संनायखौ नायदो नै सारायानो जायगा थोला नैलाय लाफा मैगं लाइभ आरो शेयार खालायनो दाबावसै दे बाय बाय आरो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै जाबाय लाफा ओंख्रि संनाय थाबनो मोननायनि दोनबाय बाय बाय अबाव थांखो बे सारा बानलु लायनो 10 थाखासो हरफाबानो जायोमोन माथो बेनोलाय 10 थाखा हरफाबानो जायोमोन हा ग्लब ग्लब बा गोदौखाबाय हनै सारायखौ ओरै बोबोना होबावरा एसे गेजेराव गोदौगोन होनब्लाना बरियानो सोर सादर मेख्ला गानलायलायनाय गोथांनो बुरि हौवाबो लांथिया जि मोजां गाबज्रिलायदो गाबज्रिनायाव बुरि मोजां खोनाथारदों जाब्रेलायसिगोनलै दिनै लाफा ओंख्रिजों संख्रि होथ'वाखै दे होनोसै नामा माबा बेखौ सासे होनो ना गोरान सासे होनो खारै जायालै नोंसोर गोथावसोब्रा बियो बिराद बरिया जायो रस गोनां जाथारदोंहाय मा दाख्लै अमाजों जानायाबो बहुत टेस्टि जायो आं दुगैखांबाय आरोना होमबाबो एसे मोदोमबो खोन्थाजोबला आङो खर'खिनिखौल' खोन्थानोसै लान्थियासो नालाय दुगैनानै दा नायफैदों लाफा ओंख्रि संनायखौ एसे लाफाखौ माबायदि जाखो होननानै नायलांबाय थादो बेयावनो बेदर साखिनो होबाय नै बानलु आलुदोंना आलुवाखै अमा बेदरनो साखिनोसै आङो अमा बेदर भाजा लाफा मैद्रु बरिया जागोन आरोना दिनै गोदौबायथ' माथो मोनसिगोनानो बरिया जासिगोनलै फेंफोना जाबा गोथाव जायो रस गोनां गोथां ओंखारखादों नै बिदैयानो गोथां ओंखारखागोन ना बे गोथां बुस्थुआलाय खियाबो गोथां ओंखारलायगोन बरिया बेलथायना होनो र'ना गेजेराव गेजेराव बिदि फिदिंबाय थाबा बल बायदिसो जागोन माथो बिलाय बिदिसो गेजेरनिफ्रायसो एरखावना होनांगौ बरिया जाखाबायलै लाफा ओंख्रिया दोननोसैलै लोगोफोर बाय बाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ दे बाय बाय साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबावथारसै लाफा ओंख्रिखौ लुबैखागोनब्रा ओंखायनो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबावथारसै बेंगालराव मोनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि लाफा
बेगरजों संनाय सरि लाफा बेगरजों सङो लाफा बेगर लाबोनानै फोनाय मैगंखौ मोनजायो आरोना